हारसिङै नङा आंनि बोराया माबायदि जाबोदोंमोन बेखौ आङो फंनैसो बुंनो थाखाय रेडि जादों। सिगाङावहाय बियो बिस बिगोना जरा जरि जानायखाय बिजि थुजादोंमोन। ओमफ्राय बियो बिजि रिएकसन जानानैहाय गोबां खस्थ' जानांदों। बेनिफ्राय उनि डक्टरफोरजों हायैखाय बेखौहाय गोजान जायगा सिलिगुरियाव लांदों। लांनानैहाय दा मोजाङाव फैबाय। ओमफ्राय बिनि बांसिन गोबां फोथायग्राफोरनि आर'जखौ बियो मोन्दों सिलिगुरियाव थांनायनि सिगां। ओमफ्राय नै जाय बियादै बिपेन काटमारानि बिजोंबो बिजादों आरो दिनैबो बिथाङा जोंजों लोगोसे दङ। बिथाङा जोंनि थाखाय आंनि आरो आंनि बोरायनि बेबायदि बेमाराव गोग्लैनायखौ इसोरनाव बिनानै इसोरनि सोखानायखौ जोङो मोन्दों। दा बियो थाबायनो हायामोन, ओमफ्राय जानो लोंनोबो हाया बे अबस्थाबो जादोंमोन। दा बियो जानो हाबाय, थाबायनोबो हाबाय, खुगाफ्राबो एसे बोन्दोंमोन, बियो रायज्लायनोबो हाफिनबाय इसोरनि अननाय इसोरनि सोखानायखौ मोननानैहाय। बेनिखायनो आं इसोरखौबो धन्यबाद होदों। ओमफ्राय गोबां मानसिफोर बिग्राफोर बेयाव गैया, बिस'नानै होग्राफोर बिथांमोनखौबो आङो इसोरनि न'आवनो धन्यबाद होदों। इसोरा बिथांमोननि बिनायजों जोंनि इसोरनियावहाय फोथायनानै नाजानायखौ मोनबाय होननायजों दिनै जों मोजाङावहाय फैबाय आंनि बोराया। ओमफ्राय बियादै बिफिनाबो दाबो जोंनि थाखाय आर'ज खालामबावबाय आरो साबसिनहाय जोङो जानायखौ मोनबाय होननानै आं फोथायबावो। इसोरा आद्रा बुद्रा सिखायग्रा इसोरना होननानै दे बे गासैखौबो इसोरानो बे गोथार जिउआव परिश्रम खालामबाय आरो सोखाबायबो। दानो बोरै रैसुनो बेखौ सिगां खालामो बे माब्लाबाबो आद्रा बुद्रा दोनाखै। नैबे बिफोर आदै जोंनि देहाफ्राव गोबां आखाइ गुसु जादों होननानै बुंदोंमोन। जानो हायि जादोंमोन, रायज्लायनो हायि जादोंमोन। होनब्लाबो इसोरानो बे गोथार जिउआनो सोखादों। आङो जेब्ला माबाया बुंहरदोंना आदै नै नोंथाङा बेबायदि जाबाय, आदै नोंथांनि थाखाय आर'ज खालामदो। आं आर'ज खालामदों, आं सिखानो हायाखै। जाय बिमादै जाय बिबथैया थाहैनायजों दिनै इसोरखौ सिगां खालामदोंना, दिनै बे महराव लाबोदों बे बिबथैखौ ना। दा रायज्लायनो हाबाय दा, थाबायनोबो हाबाय दा ना। बिदि खालामदों बे गोथार जिउनि खामानि मावनायखै। गुबुनफोराबो दिनै बेबायदि जायोब्ला जेब्ला बोरै रैसुमै इसोरखौ सिगां खालामगोन ना, गोथार जिउजों गोथार जिउखौ जेब्ला नाजागोन बियो सोखायो। जेरै बे आदैखौ सोखादों, दिनै गोबां सोखाजानायफोर दङ, आङो दिन्थिनोबो हायो। बेनिखायनो दिनै आंनि बे आदैनि न'आव दंफैयो। बे आदैयाबो गावनि खुगाजोंनो बुंगोन सोखाजानायखौ। आङो आदैनोनो बुंनो गोनां। आंनि इसोरखौहाय हामबाय होग्रोयो। आंनि बेमारा ओरैबायदि जादों, जेब्ला बिस बिदिना जाजोब्बायमोन मोदोमावहाय सासे बलामगुरिनि फार्मासि बेयावहाय बिजि सुजाहैदोंमोन। नाथाय बियो जेबो माबा मा होनो बियो जेबो टेस्ट मा खालामनो रोङा, बेबादि खालामाखै। ओमफ्राय ओरैनो बिजि सुबाय, ओमफ्राय दिनैबादि सुजाहैदों। ओमफ्राय गाबोन बादिनिफ्रायनो जुरुनि बे माबा रिएकसन जाबाय, पजिटिभ जाबाय। ओमफ्राय बिदिनो ओरै लांलाबायबाय। लवार आसामावबो लांदों, ओमफ्राय आगरवालानि खाथियाव थाग्रा AFC होनना बुङो, बेनियावबो लांदों, जेबो जायाखै। लवार आसामनो बेमारानो गैया होनदों, खारन बिसोर बे बेमारखौ गोरोबहोनो हायाखै। बेनिखायनो बिसोर बेमारखौ नुवाखै। बेनिफ्राय बारा जानानै जोङो हालाय हाफाय जादों। ओमफ्राय हालाय हाफाय जानायखाय जोङो नैबे बे बियादै बिपेन बेनावहाय जोङो हरावहाय प्रार्थना खालामनो थांबाय। ओमफ्राय बे समाव जानोबो हाया, ओंखाम गोजाननिफ्रायनो नायनो बाखायो। बेबायदि ओंखाम लाबोनायनिफ्रायनो दालाबो आं बेबायदि होनामोन। ओमफ्राय जेब्ला बियो प्रार्थना खालामना हरबाय, प्रार्थना खालामना हरनाय दसेनि उनावहाय आङो थाबायनो हायामोन। आं बिनि न'आवहाय बिजाहैनाया आङो बाइकजों थांदोंमोन। बे समाव आं थाबायनो हायामोन, ओंखारनोबो हायामोन। ओमफ्राय जेब्ला बियो प्रार्थना खालामो, ओमफ्राय लगे
मोनावहायनो एसे थाबायगिदिंबायनो हाबाय बेबायदि जादों। ओमफ्राय दासिमावहाय बे आदैया इसोरनाव आर'ज खालामनो हागोन। ओमफ्राय इसोरनि उत्तरखौहाय जोङो दा मोनबाय। आङो नै दा बे अबस्थायावहाय आङो दङ, थाबायनो हाबाय ओमफ्राय एसेल' बाखि दङ। आं बेखौ गाखाबाय होननानै आङो फोथायदों। बेबायदि अबस्थायावहाय दङ। खिन्थु आङो गोबां थाखा फैसा थांबाय, गोबां डक्टरफोर माफोर हमनांबाय, खिन्थु बेयो बेमारफ्राखौहाय मिथिदों, खिन्थु मुलिजों बांद्राय हामनायखौ आङो मोनाखै। गोबां धोरोमनि मानसिफोर बिनानै होबाय। ओमफ्राय नैबे दहाय बिथोन बेयो बिबाय, ओमफ्राय फार्स्ट बिजानो मोनग्रोबाय। बे बिजानायावहायनो आंनि देहाया मोजां अबस्थायाव फैदों। ओमफ्रायहाय आरोबाव गोबां गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरबो बिनानैहाय आङो नै दिनैसिमावहाय बे अबस्थायावहाय आङो दङ। आङो खोन्थानो आदैनो थाबायदोंसो। बे बिफाया थाबायनोबो हासैनो। थाबायनो हाबाय दे बियो, थाबायनो हाबाय ना? थाबायनो हाबाय। इसोरखौनो धन्यबाद होदों दै। आङो ससे खोन्थानो ना, आङो आंनि फिसाजोखौनो खोन्थानायसै ना। आङो फिसाजोआ जेब्ला बेंटलाव दोनदोंमोन ना, आङो बे फिसाजोखौनो खोन्थानोसै आदै ना। आंनि फिसाजोखौ जेब्ला बिए फार्स्ट इयाराव सोदोंमोन ना, बे समाव बिनि किडनि बेराम जादोंमोन दै। किडनि बेराम जानायावनो बेनोथ' हायाखिसै ना। ओमफ्राय थुक्राझारावथ' हायाखिसै। थुक्राझाराव हायिखाय आगस्टिनाव ना, आगस्टिनाव दोनदों आरो दै। ओमफ्राय आगस्टिनाव दोननानै दोनबाय कार्टन बिजि सोबायना सोलायजोब्बाय। आङो सानबाय हाब बे सेलेनालाय माहाय थांखो ना।